हाय सनाफोर, नै आंहा भिडिअ नुजाफैलायबाय। दिनै बयखौबो खुलुमहरनाय थाबाय। आंनि बे दिबिका फेमिलि चेनेलखौ अन्नानै बयबो साबस्क्राइब खालामलां, लाइक शेयार कमेन्ट होलां। लोगोफोर, नोंसोरनि अन्नायावसो आंबो दावगालांनो हागोन। नोंसोर अनाब्ला आङो दावगालांनो हानाय नङा। दिनै नोंसोरनि सापर्टआवसो आंबो एसे एसे मोनसेनि उनाव मोनसे स्टेप बारलांनो हागोन। ओमफ्राय अन्नानै बयबो सापर्ट खालामलायदो आंखौ, बिमा बुरैखौ नङा होनबा। बिमाया बुरिबायबो, जेबो होननोबो रोङा, रायलायनायनिबो बारा रोंथ'वाखै, गोदानसो नालाय, फरायजेननाय गथ'सो नालाय आंबो, ओंखायनो रोङाखै आरो। जेरै गथ'फ्रा स्कुलाव होजेनबा हाथ मोनो, रोङा रोङा मोनो, हाया हाया मोनो, थिग आंबो बेबायदिनो गोदानसो नालाय बिमा बुरैयाबो, ओंखायनो बारा टेलेन्ट जाथ'वाखै आरो बुंनो। माबायदि बुंबा मोजां जागोन, माबायदि माबाबा बिदि होननानै माबाबाय आरो। ओमफ्राय नै आङो दा मा खालामनानै मा खालामगोन मा मागोन मोननानै मैगं हानायनि ब्लगसो लानानै फैबाय। नै भिन्दिबो नै हाखांबाय आङो, नोंसोरनो खिन्थालायासै। नै भिन्दि, ओमफ्राय नै दा सबाइ बिमा भाजा एवनोसै। नै सायगासिनो आरो नै बिमा बुरिया मा मोनबाय थागोन, बेसे बायनानै जागोन नङा होनबा। बांद्राय ना बेदर जाबाबो आजिखालि माथो बेमारल' जासै नङा होनबा। माबा बेमारफ्राबो अन्थाइलाय मालाय ब्रेन टिउमार बेफोरबायदि बायदि जालांनो हमबाय। ओंखायनो माजे माजे निरामिस जानांगौ नङा होनबा। मा होनबावनो मा रायलायबावनो, बुंनोनो रावानो फैला। मैयाबो हंगाराखै आङो बानानैनो, बेबायदिनो मा भिडिअ हंगारबाबो रावबो सापर्ट खालामा बेबायदि साननानैनो भिडिअ हंगारनायानो जायाखै। मैयाबो ओरैनो सानसे थाबाय थादों आङो। आरो गरमाबो बेसे गरम, नै दा एसे अखा हाहां हाहां जादों आरो, बोथोरा थान्दा, अखा हागोन बायदि आरो। जोंनिजोंथ' हायाबो जानो हागौ, जोंनिजों हाखाया, बेलेगजों हाबाबो जोंनिजों हाया आरो। मैगं सायै सायै भिडिअ लाबोनायाबो एसेल' नङाना, बिमा बुरिया होननोबो रोङा मानोबो रोङा। आंहासो दा सादा रागा जोंहरलायसिगोन आरो, मा जेबो जेबो भिडिअ लाबोबाय थायो होननानै। भिडिअ लाबोजानो बायो आंना सारा, थेवबो बिमा बुरिया भिडिअ लाबोनायखौ गारा आरो, लाबोबाय थागोन लाबोबाय थागोन। ओजोंहाय आंखौ हासबेन्डआ आंनि सारा पेटे पेटे बुंहरबाय थागोन आरो भिडिअ नुबाथाय। थेवबो गोसोआ मानिलायलांला आंहा, होबाय थाबाय नालाय होदावनो लुबैयो आरो। गैया रावबो अना बिमा बुरैखौनो, आसरितसो। बिमा बुरैखौबो सापर्ट खालामनांगौ फिसाफ्रा, नुबाय बायोब्ला नायबाय बायदोंब्ला बिब' फंबायफोर बिनानावफोर फिसौफोर सियायंमोनहा बिमायंमोनहा नुदोंब्ला आंनि चेनेलखौबो सापर्ट खालामनांगौ। रावबो सापर्ट खालामथारा, नुयो सोरबा बायदिया सापर्ट खालामब्लाबो बालाय दसेल' नायनानै साबस्क्राइब खालामहरसिगोन, दसेनो आनसाबस्क्राइब खालामफिनगोन आरो। बेबायदि खालामनाङा, बिमा बुरिया दुखु मोनो नङा होनबा। नै मैगं सायखांबायहाय, बारा बुरजा जानो हाया, थाखा फैसा गैया, टाउनाव थानाय सेफटि जानांगोन। नै बिदि दोनफिनबाय आङो। नै फिसाफ्राबो जाया नालाय जोंल'सो जागोन, ओंखायनो एसेल' हाबाय आङो। जाया फिसाफ्रा बेफोरबायदि मैगंखौ जाया आरो, बे सबाइ बिमा होन भिन्दि होन, नै खांख्रिखला बेखौबो जाया। नैबे स्कसखौबा आलुजों दोलो दोलो एग्लिजोबबा जागोन आरो, नङाबा नुजालायजासे रग' रग'बाथाय जानो नागिरा। बिमा बुरिया ओमफ्राय जायो आरो, जायाबाबो उफाय गैया। बेफोरनोसै आरो मैगङा। मैगं हाबावबाय आं, भिन्दिखौ थाइनैसो हाबावबाय, भाजा एवना लाग्रोनोसै आङो। ओमफ्राय नै दा फिसा माखाफ्रा आलु जागोन ना, आलुनि बिफा आरो आलु लेमनानै दोनखानोसै आङो। दा बेदर फैबाथाय बेदरजों एवनानै होसिगोन। नै थांलाय माबि बै बाहेरायाव देखायनानै लायना फैलाय, बाहेरायाव देखायनो थिनदों आङो बोथोरखौ माबायदि जादों। लाङा इसोरो, बिमाखौबो भिडिअ लाया, भिडिअ लानायनि मडेला माबायदि खालामदों, मरायावसो दोननानै भिडिअ बानायो आं। केमेराखौनो बिमाफोरखौनो सापर्ट खालामा, हमा। फिसा माखाफ्रा आंना गाज्रि गोजाथार। नै आलुसो लेमलायबाय आरो आं। फुङावसो जि रोसो रोसो मोनो बिमा बुरिया उन्दुनो, मानि हराव उन्दुनायानो 11था 12था जालांखायो जोंना। जानायानो 10थासो जाखायो, सुगौ खावगौ लोंगौ 11था जाबाय। उन्दुनायाबोथ' थाबैनो उन्दुलांनो हाखाया नालाय, 12थासो जायो। फिसालायाबो बिमा उन्दुवाबानो उन्दुवा, हाजार उन्दुनो ओंखारदोंब्लाबो फिसालाया मेगनखौ गेदेर खालामनानै थायो आरो उन्दुथारा। बिमाया जेब्ला बिसनायाव उन्दुगोन अब्लासो बिसनाखौ लाफागोन आरो, नङाबाथ' उन्दुवाबो मायाबो। सानावबो उन्दुवा उन्दुवा, मोनायावबो थाब उन्दुवा फिसाया। नै आं आलुखौ हाबावनोसै, आलुखौबो आङो नै बेदरनि नालाय नै खावब्रैल' बानायगोन आरो। दा बेखौबा सेलाय बेलाय जागोन। थांलाय मा आलु दरनैसो लायबावलाय, गावसोरनो थोनाय नङा। दायो फिसालायानो जोंहा जि आलु जासोयो। आलुजों थेब थेब एवना होनानै माबानोसै, सबाइ बिमाखौ भाजा एवनोसै। बोथोरा माबायदि जादों, ओंखारनोनो बाबाय आं, बाजारावनो जि थांनो बाबाय। बाजाराव थांबाथाय न'नि खामानियानो थालांजोबो। मैयाबो बाजाराव थांबाय आङो, आयै फैनानै जि बाफैबाय आङो संनो खावनो। ओरैजाय गथ'फोरनि साहा लोंनाय, गांग्रां गुंग्रां थोरसि लथा, बहायबा थांनानै फैबाथाय बेबायदि थोरसि लथा सुयि नुयोबाथाय बिराद टेनसन जाफैयो आंहा, सुनोनो बाफैखायो मेंनानै, नङा होनबा? खामानिखौनो बेसे बायो। आरो बिनि सायाव बासन बुसन नुबावबाथ' बिराद मेलेमावसो दावखोयो आंना रागायानो, बाराखौबाथाय सैज' हाया आङो। नै आलु होबावनोसै आङो। बोथोरा अखा हाबा सान्थि जागोन नामा? मेगनाव माबा जादों, मेगन हायि फिसाजोनाव। ओमफ्राय माला मोनगोन, सेरजागोन ना सेरजाया बेबायदि होननानै सोंगासिनो। मोननांगोन ना बेबोथ' गोथाङाव सेरबालाय मेगनानो ओरैसो जालांगोन ने मामि, ओरैसो जालांगोन मेगना ओरैना, नुनाय नङा, नायनोबो हानाय नङा। ओंखायनो होनबाय आङो फंबाइनि हासुनायखौ मेगनाव सारनानै ला, फुनानै ला, हामोथ' जाम्बि हामो, आजोनायसो नालाय हामो। माबा आजोनायजों बिलोगो खानो होनांगोन बेखौ, आजोनाय बाजाराव बायना लाबोनानै र'। अ हामोथ' आरो ना, हामो, खिन्थाहर कमेन्टसाव हामगोन ना हामा। हामो, आंबाथ' हामो बायदि मोनो, मानसिफ्रा होनोमोन ना गोदोनि आबै आबौमोनहा हामो। आजोनाय जाबाथाय दुब्लि बारियाव थांनानै आजोनायजों बिलोगो खानो, हौवाबा हौवा बिसिगि खाबाय, हिनजावबा हिनजाव बिलोगो खाबाय ना, बेबायदि होनोमोनथ' आरो गोदो आबै आबौमोनहा। जोंनावबो जायोमोन गोदो उन्दैयाव, ओमफ्राय जोंबा नेम खालामलायोमोन। आरो बैग्रि बिबार माबा बैग्रि बिलाइजोंबो आराम जायो। ओरै फुब्लेना लादो, सान्दुङाव फोरानदो, होमबानो रानलांगोन ना। नै रायलायै रायलायै आंहा नै मैगंखौनो आलुखौनो लेमफ्रामजोबलायबाय, 6था ना 7था लाबोदोंमोन, लेमफ्रामजोब्बाय नै। जि बुरजा जाबाय नै सानैल'नि ओंख्रियानो। नै फेमिलियाबो बुरजा जोंहा 4 गोजो। नै फैबायानो। बाय बाय, दोनथ'नोसै आङो।